बर' माहारिनि थाखाय बयजोंबो मिथिजानाय बयनिबो गोरबोआव जायगा मोननाय सान 16 नभेम्बर बर' थुनलाइ जों आफादनि बयबो जोनोम सान मिथिगौ। थांनाय दिनैनिफ्राय 72 बोसोरनि सिगां दिनैनि जि सान 16 1952 नभेम्बर मायथाइनि दिनैनि सानावनो बे बर' थुनलाइ सानाव आफादा जोंनि बे जोंनि चिरां बर'नि जिल्लानिनो माहारियारि आफाद बासु गामिनि बर' गयबारियावहाय दैदेनग्रा गायसनजादोंमोन। बेंग्रा बेजों बर' लोब्बा हारिनि लानानै थांनानै दिनै थानायनि जोंनि जौगानायनि चिरां थाखाय जिल्ला बर' थुनलाइ खामानि आफादनि मावग्रा सिङाव सानग्रा रुनिखाता बे जोंनि गारजेन बे आफादा प्राइमारिया दिनै जोनोम मोनदों। दा 33थि बेजों बर' लोब्बा थुनलाइ लाखिनानै आफाद जोनोम जि सानखौ गेवलां फालिदों। मेल बे गेवलां मेलनि गेजेरजों मेलखौ सामलायनाय बा मानाव दिनैनि गेदेर बे जथुम्मानि गेजेरजों आफादगिरि बिथां आं साफ्रोमबो बर' फिसा रुनिखाता गुदि बर' बा बर' थुनलाइ थुनलाइखौ आफादनि मोजां मोनग्रा गासैबो बयनिसिमबो बिबानगिरि नोंथांमोन 72थि बर' थुनलाइ जोनोम बे साननि हाबाफारियाव गाहाम बाहागो हामलायथिखौ लानानै बावहरग्रोबाय। दिनैनि बे ओंथिगोनां मेलखौ बेखेवनानै होलांनाय जोंनि आगुनि बिटिसिनि डिपुटि चिफ मानाव गेदेर खाम्फा बरगयारि दिनैनि बिथां दिनाव साफ्रोमबो एसे दैदेनगिरियानो सिगाङावसो साफ्रोमबो लेखा जोंजों गोरों सेंग्रा हरखाबै सिख्लायानो बाहागो साफ्रोमबो बर' लानानै हारियानो मिथिगौ बा बुजिनो बेसेन हमदांनो गोसा हादों दे बिबुंथि लाखिलांनाय गावनि राव हारिमु थुनलाइखौ आथिखालनि फोथांना लाखिनोब्ला बिटिआर जोङो दिनै गभर्नमेन्टनि गासिबो बर' लेखाखौ फरायनांगौ बिथां बा बर' लिरगिरिफोरनि जा गाहाय आलासि महरै हांख्रायजानाय सेबखांनाय बिजाबफोर बेखौ फरायनानै जों बिथांमोनखौ जोंनि बासुगाव रांखान्थि बिथिङाव कलेजनि हेफाजाब होनांगौ बा बर' मानाव थुनलाइखौ गेदेर जौगाहोनांगौ प्रिन्सिपाल होननानै रनेन्द्र मोसाहारि मोनथिखासेयावबो जों खिन्थु बिथां बर' हारिया प्रेक्टिकेल जानो हायाखै। रुनिखाता नंखायनो कलेजनि नोंथांमोननि प्रिन्सिपाल मानाव मिडियानि गेदेर गेजेरजों आं बिथां बेखौसो बुंनो नागिरदों जों बाहागो लानो साफ्रोमबो हानाय प्रेक्टिकेल जानो सोलोंनि। चिरां जिल्ला दुलाराय नङाब्ला बर' फरायसा जेरै आफादनि ना गिदिरा ना फिसा बिबानगिरि फिसाखौ ग्लब बिथांमोन ग्लब मन'यो बर' हारियाबो मन' दख'रा जानो दुलाराय बर' फरायसा मन' आफादनि जानायनि मानाव गेदेर लामायाव आफादगिरिजों थांगासिनो दङ। लोगोसे दैदेनगिरि बेनिखायनो बिथांमोन बे मन' जानायनिफ्राय जिब्रै रैखाथि मोननो थाखाय जों जुवार साफ्रोमबो बर' जिउ फिसायानो पिपिएल ब्लकनि बर' आफादगिरिजों थुनलाइखौ लोगोसे सिबिनायजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोन बर' बिमानि रैसुमै चिरां गारांखौ जिल्ला गुदि बर' बासायना थुनलाइ लाखिनायजों गुदि लोगोसे बर' फोरोंगिरि आफादनि बर' बिमानि आफादगिरि आरो आखाइजों दानाय बिबानगिरि बर'नि नोंथांमोन हारिमुखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे आरो बे जोंबो साफा दिनैनि बर' गोथार फिसा हिसाबै हाबाफारियाव बर'नि जौसाङाव मानदान्दाखौ जिरायनाय जौगाहोनायनि थाखाय प्रेक्टिकेलि हांख्रायनानै लाबोजानाय मोनफ्रोमबो बिथिङाव गासैबो आखाइ होनांगौ सिबिजाथाव होननानै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बर' दिनै माहारिनि साफ्रोमबो बर' थाखाय फिसाखौ खावलायबाय। खामानि मावनो आवगायबोनाय दे